हेलो लोगोफोर नोंसोरनि गेजेराव आरो गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन जेम्स आदाया बिनि हाबानि सोमोन्दै मा बुंदों, बिनि हाबायाव मा जाथाय जालांखो बिनि सोमोन्दै जेम्स आदाया भिडिअ बानायनानै चेनेलाव आपल'ड खालामदों आरोना। थ' बिनि सोमोन्दैनो मिथिनो लुगैदोंबा नोंसोरबो एसे आंनि भिडिअखौ नोंसोर जोबजासिम नायलां, अब्ला नोंसोर मिथिगोन बे जेम्सआ मा बुंदों बिनि हाबानि सोमोन्दै। आरो मानसिफोरा बिनि सोमोन्दै लिरनानै हरगासिनो दंमोन फेसबुक इउटुबफोराव। थ' बिनि सोमोन्दैनो जेम्स आदाया मा बुंदों नोंसोर एसे भिडिअखौ नायनानै लादो आरोना। जय हिन्द। 22 एप्रिल जाय दिनखालि आंनि जुलि जादों, बै दिनखालि मा एटेक जानाय, बै दिनखालिनिफ्राय लानानै दिनैसिम मा जाथाय जाबोखो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम खोनासंलां आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय दाखालि बावै जोंनि बर'निनो फिसा सासे सेंग्रा इन्डियान आर्मिनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोनसे फेसबुकआव बियो कमेन्ट खालामदों, फेसबुकआव लिरदों। दिनै बियो सरि बिफैदों। फंबाय, नोंसोर दिनै बर' रावजों लिरनायखायसो बासायदों आरो जोंफोर अननायखायसो, नङाब्ला नोंसोर दिनै गुबुननि जिबनजों गुबुननि लाइफजों मालाबाबो बेफोरबायदि गेलेनाङा, गुबुननि जिबनखौ मालाबाबो कमेडि साननाङा। दिनै आं मिथिगौ बबे जायगायाव गसंना दङ, मा तारिखनिफ्राय आंनि फेमिलिया मिथिगौ मा जादों। हाबा जागोदाननिफ्राय लानानै दिनै जोङो न'निफ्राय ओंखारबोनायनिफ्राय लानानै जायगायाव थानायनिफ्राय लानानै भिडिअ खालामनानै देखायब्लासो देखायनाय जायो नामा, नंगौ जायो नामा? जों बेफोरखौ देखाया। गोबाङा गोबां बाथ्रा साननो हागौ, जों बेफोरखौ मालाबाबो देखाया, नाथाय जोंनि फेमिलिया मिथिगौ। नाथाय सोरबा बर' गथ'फोरा जोंनि बर' समाजाव ओरैबायदि गाज्रि बर' गथ'फोर दङ, मोजां बाथ्राखौथ' नों बुंनो हाखाया। सोरबा गोरों मानसियाब्लाबो लाजियो, मोजां बाथ्रा बुंबानो, मोजां बाथ्रा बुंनो थांब्लानो लाजियो। थारमाने ओरैबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि मानसि दङ, ओरैबायदि गथ'फोर दङ। गावखौनो एसेबां दादागिरि दम सानदोंब्ला नोङो मानो सरि बिफिदो? आरो नोंखौ दिनै जों सरि बिब्लाबो नोंखौ दिनै जों जियालाव हगारनो हायो, जेबो गिदिर बाथ्रा नङा फंबाय, जेबो गिदिर बाथ्रा नङा। नों लिरखांनायनि उनाव नोंखौ जों दाबो एक्सन लानो हायो। नोंसोर गुबुननि जिउजों मालाबाबो गेलेनो साना। जोंनि फेमिलिया मिथिगौ, जोंनि न'खरा मिथिगौ। जोंखौ नोंसोरो माने कमेडि सानो, फाल्तु सानो, जोंनि लाइफखौ माने जोंनि जिबनजों गेलेनो नागिरो। बेफोरबायदि गथ'फोरखौ आरो बेफोरबायदि गथ'फोरा जोंनि बर' समाजावसो दङ। गुबुननिखौ नुदोंना मालाबा बेफोरबायदि लिरनाय? गुबुन हारिनि मानसिफोरखौ नुवाखैना सहसाव? अब्ला जोंनियाव मानो बेफोरबायदि नुनो मोनो? एसेबां जाम्बा जाम्था, बे मेलेमखौ इसेबो बाहायनो रोङा, मालानि समाव मा लिरनांगौ। बेफोरबायदि गरमजों जाया, जाय गथ'फोरा बेफोरबायदि लिरनो सानदों। नोंसोरनि बेफोरबायदि गरम साननाया मालाबाबो जाया बे दुनियायाव। जियानो जा, जुलिया जानानै थांबाय 22 एप्रिल पहलगाम एटाक। आंनि जुलि जानायखौ नुनानै जोंहा बर' फिल्मनि एक्ट्रिस, बयजोंबो मिथिजानाय फुजि बसुमतारी, बिथाङाबो कंग्रेचुलेसन जासिहरदों, जोबोर गोजोननाय मोनदों। जों सानैबो नायदों, फेमिलियाबो आंबो। बेनिफ्राय उमुगाबो जोंखौ बेफोरबायदि जासिहरदों, जोबोर गोजोननाय मोनदों फुजि बसुमतारी। आरो जों सानैनि सायाव गोबां ट्रल खालामनायखौ नुनानै जोंहा बर' फिल्मनि एक्ट्रिस मासुम, बिथाङाबो पस्ट लिरदों, गुबुननि संसार जानायाव मानो एसेबां गाज्रि मानो गुबुनखौ मानो ट्रल खालामगासिनो दङ। मासुम बिथाङाबो जों सानैखौ लानानै मोजां बाथ्रा बुंदों आरो गोबां बुंबावदों। जुलि एक्ट्रिसमोनाबो हरदों कंग्रेचुलेसन। आंनि जुलिखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोनदों जायफोरा बेफोरबायदि हरदों। बेनिफ्राय 22 तारिखआव मोनानि 8टानिफ्राय 9टासिम जुलिया जोब्बाय। बेनि दसे उनाव बर' फिल्मनि कमेडियान हिर' फैलाव, बिथांनि रुंसारि जालांनाय फेसबुकआव मिन्थिनो मोनलायबाय। 23 खालि दा आंनि हाबानि रिसेपसन। बेनिफ्राय ओरै फारसेथिं बिथां फैलावनि, बिथांखौ माने सावनायनि दिन जाना फैलायबाय।
माने 22 निफ्राय लानानै 23 बेनिफ्राय गेजेराव पहलगाम एटाकखौ लानानै गोबां दावराव, आंनि जुलिखौ लानानै गोबां दावराव, गोबां सरसा बायदिसिना गाज्रि गाज्रि बाथ्रा। बेनिफ्राय 6 तारिखनि हराव बेखौ आंसो मिथिगौ, आं बबेयाव दङ आरो देशआव मा जादों, आं बोरै मोनफैनाय बेखौ आंसो मिथियो। बेनिफ्राय थायै थायै बे 6 निफ्राय लानानै दिनैसिम बोथोरा जोबोर गाज्रि। आङो मोनसे शट होदों जोंनि जायगायाव जालांनाय आरो गोबां दङ, नाथाय आं आरो जों बेफोरखौ होनो मोना, नाथाय गोबाङा बुजि मोना। होनो मोनिनि थाखायनो जोङो बेफोरखौ होआखै आरो नोंथांमोननो देखायाखै। गोबाङा गोबां बाथ्रा सानो, नोंलाय मानो गुबुना एसेबां दावरावनि जुद्धनि भिडिअ बानायो, नोंलाय मानो बानाया, नोंलाय मानो होनो हाया। जोङो पाब्लिकनो बेफोरखौ देखाया, जों मा मावदों मा मावाखै जों बेफोरखौ पाब्लिकनो देखाया आरो पाब्लिकनो देखायनांगौबो गोनांथि गैया। जायगायाव थाग्राया बेफोरखौ मालाबाबो देखाया। गोबां जाथाय जानानै थांबाय जिबनाव। जुलि जानाय लोगो लोगो बे मोनसे गोसोखांथि, मोनसे मेम'रि। 22 एप्रिल जुलि जानायनिफ्राय लानानै दिनैसिम मोनसे गोसोखांथि जानानै थाबाय। भगबाननि अननायाव जियानो जा दिनैनि दिनसिम मोजाङै दङ आरो फैनो गोनां समाव जों गावखौ मालाबा बुंनो हाया, मानसिनि जिबनखौ जों मालाबा बुंनो हाया। आं बेखौनो जोबनायाव फंसे बुंबावगोन, जायफोर गथ'फोरा जोंफोरनि सायाव गाज्रि बाथ्रा बुंनो सानो, गाज्रि बाथ्रा लिरनो सानो, प्लिज अननानै नोंसोरनि गाज्रि साननाय, नोंसोरनि नेगेटिभ साननाय बेफोरखौ गोजान खालामनानै ला। पजिटिभ सान, गावबा गावनि जिबननि थाखाय मोजां खामानि मावलांनो सान। गुबुनखौ नुनानै नोंसोर जोलोन जानाङा, गुबुनखौ नुनानै बेफोरबायदि जानला मानला पस्ट लिरनानै लानाङा। जों अननायनि थाखायसो नोंसोर बासायदो, जाय गथ'फोरा बेफोरबायदि लिरदो। गावबा गावनि खामानिखौ गोसो होनानै मोजां मावलां। लाइफआव साक्सेस जानो लुबैदोंब्ला गुबुनखौ नायनो बानानै मालाबाबो जानाय नङा। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द। नोंसोरथ' भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ जेम्स आदानि। थ' बियो मा बुंदों बियो सैथो। बेलेगखौ बेबायदि सानै हसिया पस्ट होनाया एसे गाज्रि जायो। फेसबुक इउटुबफोराव एसे सानै हसियै मेलेमफोरखौ इउज खालामनानै एसे पस्टफोरखौ होनांगौ। बेबायदि बेलेगनि हाबानि सोमोन्दै मिथियालासे बेबायदि भिडिअ होनाया एसे गाज्रि जायो। बिनि थाखायनो एसे मोजाङैनो पस्टखौ होनांगौ। बेबायदि सानै हसिया बेबायदि पस्टखौ होनाया गाज्रि। थ' नोंसोरथ' जेम्सआ मा बुंदों एसे नुखाबायानो जानांगौ। थ' नोंसोरो बिनि सोमोन्दै माबा मोनसे बुंनो लुबैदोंबा नोंसोर बुंनो हागोन। थ' दिनैनि बे भिडिअ बेसेबांनोसै।